सॉरी इन तेलुगु या ये अभी जो आपने थैंक्स बोला उसको कैसे बोलेंगे? मैं आपको बोलना चाहती हूँ थैंक्स आने के लिए। नहीं, मैं बोलना चाहती हूँ आपको थैंक्स आने के लिए मेरे घर में। మా ఇంటికి వచ్చినందుకు ధన్యవాదములు। ఓయ్ इतना लंबा धन्यवादमुలు। मुझे तो बहुत बार सीखना पड़ेगा इसको, इतना लंबा। थैंक यू हाजी जो खाना। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू मिथि नार्जारी यूट्यूब चैनल। स लोगोफोर दिनै जोंहा हौवा गोदान हिनजाव गोदानखौ ओंखाम जाहोनो नागिरदों। हौवा गोदान हिनजाव गोदानल' नङा, आयंमोनहानि गासै फेमिलिखौनो दिनै ओंखाम जाहोनो नागिरदों आरो। दाख्लैथ' हाबायाव नुखाबाय नोंथांमोना, ओंखायनो दा फुंनि टाइमावहाय जोङो आगैजोदोब मिहिरबो दंफैयो नालाय, ओमफ्राय दा जोङो ना हमनोसै फुख्रियावहाय। ओमफ्राय जोंनि आलासिफोरनो मा मा संगोन नोंथांमोना जोबजासिम नायनो दा खिथाथ'वा जेबो, नोंथांमोना नायलांबाय थाबासो मिथिलांगोन आरो। स' फैबाय थादो बिदिब्ला आगै फैदो। फुख्रियाव जों दा हमग्रोनोसै नाथुर, जोंहानाव बिराद नाथुर दं, जों नाथुर हमनो नागिरदों दा। फैदो। ओमफ्राय जों ना हमगौमानि बिमाया बिथिं दै गुदुं खालामबाय। दै गुदुंखौहाय मानि थाखाय खालामदों बेखौ दसे उनाव नोंथांमोननो खिथागोन। ओह टेस्टि टेस्टि बुगुरि। जोङो बै लाबजेखौ बोख्लायनोसै, लाबजेखौ बोख्लायनोसै। इ सफारिया लाबोना लायाखै र', गोदैथार फिसा फिसाखायनो गैया। इस गथ'फ्रा जा गान खनगासिनो दं स्कुलनि गथ'फ्रा हनै। दाबो टाइम जायाखै नोंसिना स्कुला? दाबो टाइम जायाखै? मास्टार फैयाखै दाबो? थांदो स्कुलाव थांनानै नेहैदोब्रा। हे स्कुल थाङा? गनेशथानावसो? मानो? ए बिदिसो स्कुल गैया होमबा दिनै? दङ होमबालाय माथो गनेशथानाव थांनो नागिरदों? देनजारसो उन्दैफ्रा। नैयाव ना हमसै। ना हमनो नागिरदों जा? नोंसोर बारसोमो नामा? बोथोरगा बारसोमदोलै, बारसोमदों आं नाथुर मासे हरगोन। फैदो। गबायबो स्कुला? गवाखै? आयौ ए बगदलायावसो लांगोन दिनै मोसानोबो। बा मालायसो दख'ना लाखादों। एसे नायनायावहा दख'नाया ए बेयावसो ना बरननांलाय दख'ना फिसा फिसा। ए मालायसो देलायसो नोंहालाय लायाखै? लादों? ए नायगौमोन आं दख'ना गाननायखौ दाहाय। जों ना हमनि दै, फैनाङा खाथियाव। ओमफ्राय सारालाय? सारा फैथ'वाखै? दा फैगोन र' जोंहा। हा ए नै एदावबावलायदों थैखागोनसो। मा जायो ना मावा जाबा ना मावा बायदि लांथिं जायो डाइलगफोरा ओरैबायदि। ओइथिं गन मोनसे गोलाव लानानै ज्राव बुनांगोन आगै। थांनो नागिरदो। मोनगोन ना मोनाहाय? 10ता जालायलायबाय, आलासियानो फैनो टाइम जाबाय, दाबो जेबो जायाखै। जारलासो जागोनहाय। नै दासो एसे मोनहांदों माथाम ना मावा। नाथुर हमग्राफोरा नाथुर मोनाखिसै, मावासो मोनदों। नै लाबो लानोसै उफाय गैया, मेंनाया दिन जालायबाय लंपेन्ट गिदा सिजोबनानै। लाबो उपायनाय बेखौ थेंग्रा। अ ला थेंग्रा दङ, थेंग्रा जाग्रा दं। ओइ ना मावाबो हाब जिगौ ना हमनानै दिनै बेखौबो हमनांगौ। इखौसो हमखादों नालाय जों अनलाजों जानो। नैखौ नोंनालाय हमदोंना? देनजार मावा सिखिनिया। एसे हमबावनोसै नायनोसै। आरो नांबावगौ जोङो दासो माथाम माब्रै मोनदों, आरो माथामसो नांबावगौ। थिप फिस मोनसे आरो। जों नाथुरानो गैला, थैजोब्बाय। ना नायग्राफ्रा हनै बे आसाजोंनो मोनफैयोहाय नाथुरा। जाया खनसेनो 3 केजि आरो बयला 1 केजि लायखाबाय। ओइ नहलै ओइ ए मा ओंख्रि जाया आरो? आयौ साम'खौसो जानांगौमोन। ओइ बेयाव लस जादों। बायजों साम'जों बिराद गोथाव संना हरदों आं। thumbnail बिलाय लागाव आं जोंखौ लाथाना लाथारो मादैखौनो बांसिन लाना मादैनि बे महरखौ बांसिन आंखौ खर' साफा खालामदों सालाहै बे बेजों हमनो एफा गिदिरथार इयो। आनैमोननि फुख्रियाव जोङो नाथुर हमनो थांनो नागिरदों। खनसे बोनायाव जा मोनो।
마트 기특이 찾는 차나. 한번 가보세요. 지 구가로. 예, 예, 발라. 예. 차상수. 차상수는 아니야. Ui, nak gitu nuker. Kau gitu sedih kan dia. Ayo nak selang buru. Nak selang dia. Kerja lagi sini kau tanggal jamu ni mela. Tang kerja sini orang mana mau betul ni. Siapa? Sini kau tunggu mela. Nak selang leh. Siapa? Ada nunggu apa tu kurang mana kau punya sih. Ni ada mana hai kau. Lagi tu aman tahu pun tak tahu kau. Nak selang lu ni hai bila hai supaya nak selang jadi nak. Buka, akhirnya. 이산에 마시보면 아까 뭐이셔 쓰면데 뭐이셔. 누구도 사나는 천이야. 응, 몇 개나 가. So लोगोफोर दा ना हमखांनानै फ्रेश जाखांबाय ओमफ्राय दा ओंख्रि संसै बयबो लाहार फाहार खालामजोबसै मोजां खोनामाखै ओमफ्राय नोङो ये अनला देदोंमोन ये देखो ना खिया माया नै ओमफ्राय ना मवा अनलानि थाखाय बेनो दोनला ना अनलायाव होसननो मादै जि मोजां स्र' मोदोम फुगोन बेनो हा गिलायलाङोहां माथो सु गोजाथार खेमसिबो लाबोनो रासिना आङो आयौ मोजांबा मानो जाया माथो अयनाय सुवागै मारै खानांगौ बेखौलाय बिदिनो खायोदां नै जोङो दा खुन्थाइ फिथाइ खादों खुन्थाइ गोखा जाहोनोसैहां आलासिफोरखौ माथो बेलाय ना जानांगौ गोदै जाहोनो एसे गोखाबो जाहोनो लुबैदां नाफामजों बिराद गोथाव जाखायो नाजों जानोसैब्रा जों बाथोननिखौ ना बारा खाना बिराद केयारफुलिसो खानांगौ सु दंलै बाब्रे बा बिराद सु दं आंहा गोखा लाबारखाय जि मोजां मोनो आं बिराद आयौ बिदि खुन्थाइ दं ना मिन्थिबावा नङाबा आं मालाबा खानानै जासिगौ ओमफ्राय बे मोननाया मा मोननायखौथ' जाया खोमा ना मोननायखौ जाया होमबाथ' रेजेक्ट बियो मोननाया रेजेक्ट जाग्रायानो गैयाना मोनफ्लेय लांजोब्बाय नै So everyone, दा जों नै सामब्राम गुफुर हाइजें सामब्राम गोजा मटर रेडि खालामगासिनो आंखौ हेल्प खालामदों फंबाय सानैया थेंक इउ सो माच ओमफ्राय बिथिं नाखौबो सायखांबाय ओमफ्राय बेयाव खुन्थाइखौ सायबाय आङो खुन्थाइयावहाय बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय बे ना फिथिख्रिखौ बेजों बाथोन देनोसै टमेट' हाबाय बिलाहि खारन बेखौ अनलायाव खावसे होबाय बेखौ नायाव एसे होनोसै ओमफ्राय बे अनला ओमफ्राय अनला खानानै नायनोसै अनलाया ओमफ्राय अनलायावहाय नै इथिं लाहार फाहार खालामदों आरो आलासिफ्रा सफैलांसिगोन जोंना जेबो मोनाखै दाबो जेबो सङाखै जों दाबो थैहां ओमफ्राय बे अनलानि थाखाय ओमफ्राय नैबे हांसोआ रेडि जाबाय ओमफ्राय नैबे अनलानि थाखाय नाया नैबे अनलायाव गारसनसै बे नाखौ वाव गोथाव जागोन ना आबै फाइनालि आनैया हेल्प खालामबाय अनला संसिगोन बेयाव फैगा साराया देन खाब्रै नङा मबाइलाव दिन साफा नुयो नोंसो साफासिन जाना दं आंनिफ्राय मिथिबाय नै बिदि हांसो संसै आं संगोन आरो हांसोखौ दिनै ये देखो ओमफ्राय नोजोर नों ब्लगखौ नायदोंमोन नों बायदि गोदान सोलोंदों आया फिसा आं थिनदों माने
सामब्राम गुफुर नांगौमोन बानलु संबावगोन सामब्राम गुफुरनो मायाव उन्दुग्रा फैदोंमोन ए थांबायमोन मायाव उन्दुदोंमोन बोथोरा दिनै मा जादोंथाय दसेनो बार दसेनो माबा जादों सान्दुंबो गैया खामजोब्बाय मोखाङा मादै ओइ दाउआ हनै एवहरगोनलै इखो माने इखौ हाखावनांगौ ओरै फिसा फिसा दाउनि हांसोनि थाखाय हेलमेट नांगौ लाना फैना बिलाहिया बुरजा जाबाय दैहां हांसो आं एवनो हाला माने आं खाथियाव थानो हाया आबैया संथोंसै दे मादै दे आं होना हानसै नोंनो Ini mah kakak padang. Hah? Hah? Tanya? Mana? Hah? Mana? Hah? Mana udah nih? Tanya. Ini apa? Kuat tambah. Endul pengke atas. Hah? Apa namanya? coba jina hasil itu. Ayo, malah belum nyampe. Senang ya? Ayo mobil nomor. Oh mobil nama ora. So guys, tar nani abo siri ni yona eukma sini. Ang yona bilahi songse karisme das tu biding ne beku nebe thango babbo. Karisme dunia ada konta. Suntai batin ko dinang ko dong tension. Bilin asta. Kue kopi nawa. Motor boat. Palua gopur gop. Kai do palu na gi donga ngal. Oi le palu sa. Ni ba ning no. Ang no. Oi lo da ni ya. Lang du na ngai la nei. Para huna de chulu ho noi. Ala stra palu san hapra. Ang ba ni kha na ngai thai ka. Palu kai na bang dai thula de. मैं तेरी मेरी बातें क्यों ये कुछ ना को कुछ नहीं ये कुछ ना ये कुछ ना मारी सुली ये कुछ ना नहीं कुछ ना मारी ini bisa je hai Kokin pro kelana iba mana lagi Kokin laku lah promek kelana satu Kokin promek kelana nak apa gila karena dia begitu macam mana sih hehe bisa nak yang bukan itu macam apa yang berlaku sebenarnya itu buat masalah sih बोरै जाखो आनै जोंना अनलाया वाव नाखौ होबाय होथ'वाखै ना नै अनला उरबाय मालाय आनैया ओमफ्राय बिथिं हांसो एसे नायनि आबै देखायलाय अननानै सामब्राम गुफुर होबाय सामब्राम गुफुर होबाय मालाय दैसो होबावनांगोन नामा आनै नायासो बिथिं दासो हांसोआ जेबो होथ'वाखै ना आबै संनायखौ दिनै मोनजासिगोनहाय थिं खारिसमानि फालासै नायहरनाय आंना जायाखिसै खामब्रा माबादों ओमफ्राय आं आथिं कुकाराव ओंखाम बहायबाय बेनिफ्राय गासिबो बाहेरायावनो संजोब्बाय गैला बारहुंखासो बारबाय जोंनि हांसो संफुबाय थानायावनो आनै मा जाबावनांगौ आबै गोमो जाथारबाय ना खालारखिनि मबाइलाव बारा गोमो नुवाखै ओमफ्राय इथिंबो नाया दाबो संनायानो जायाखै जोंना फिसा फिसाखौ बाथोन दोनसै सुरि दिनै बोथोरा मा जाखो दे फागुन बोथोर जाबाय बोदोर फागुन बोदोर बिलाहि मटर एन्ड फिश बिलाहिया बारा गेब्लेयासै माथो आनै ए
बिदिं पापर एवदों खोरसिफ्रा मोनसे जानानैहाय ओंखाम उखैथारबाय आं हाला बे आलु आसारनि मिरामिस आइनि बाबाजों आइजों बाथौ फुजा जाबाय थानायखाय मिरामिस जादों बिसोर ओंखाम उखैबायहाय हाला थाबाय बालासिनो दाबो सफैया गागियो मा मैगं नों खालाय आइ मा बुस्थु दसेनो जायो So look for that finally complete संनायफ्रा मोनजोबबाय ओमफ्राय लास्ट फान्थाव मोनसे एवगासिनो दङ ओमफ्राय बेलासिनि 1टा बाजिनि बारग'लायनोसै आलासिफोर दाबो सफैयाखैमोन आयंआ स्कुल दंमोन नालाय स्कुल गनानैसो फैगोन ओंखायनो दा गबायनो आरो फैगासिनो दङ लास्ट करिश्माया फान्थाव एवदों आरो एफा गोबाव ओंखाम उखैजोब्बाय आङो बोरो माखासेलाय बारहुंखासो बारजोब्बाय नै जाथारला बोरो ए गारि गंनो उनथियालाय फैदा अखासो थाइफ्रिबावबाय मिना गारिखौ सोदो आयै दख'ना फैजोब्बाय नै आलासिफ्रा दा एथ' गोबाव नेयो आरो माखासेया बोरो आयै थुनसैलाय बिसिनायाव फुथुहैदोथ' आयौ जि माबाया बोथोरा जीजू कैसा लगा टेस्ट नाइस ट्राइबल फूड ट्राइबल खाना आपका वो बॉयलर साउथ इंडियन वाला नहीं आया ना मुझे बनाने को इसलिए नहीं बनाया इसको ओनला बोलते हैं ओनला हम लोग दिस वन ओनला राइस को वो थोड़ा भिगा के उसको क्या बोलते हैं उसको मिक्स करके बनाता है हाँ राइस वाला दाल राइस दाल ओंखारबाय आलासिफ्रा नै बोथोरा बिराद गाज्रि ना आजा तुकलु बाय रुपानि हांसो थांजोबसिगोन आइ जिजु बाय बाय ये ड्राई सीजन में ड्राई वेदर गांव में कैसा लगा थैंक यू फॉर नाइस फूड नाइस हॉस्पिटैलिटी उसको क्या बोलेगा बोरो में ओह सॉरी इन तेलुगु या ये अभी जो आपने थैंक्स बोला उसको कैसे बोलेंगे मैं आपको बोलना चाहती हूँ थैंक्स आने के लिए नहीं मैं बोलना चाहती हूँ आपको थैंक्स आने के लिए मेरे घर में మా ఇంటికి వచ్చినందుకు ధన్యవాదములు ఓయ్ ఇట్లా లంబా धन्यवादములు मुझे तो बहुत बार सीखना पड़ेगा इसको इतना लंबा थैंक यू हाँ जीजू खाना बना कैसा हुआ पता नहीं है इतना खरदर हो गया मतलब आइटम भी इतना नहीं बना पाया मैं सिंपल ऐसा ही खाना चाहिए ना अच्छा इधर सब मेरा गांव है ये मेरा गांव ऐसे राउंड करके ना बीच में खेते हाँ इधर से स्टार्ट हो गया मेरे घर से इधर राउंड करके ये भी मेरा गांव है और इधर से थोड़ा एक दोनों ऐसा हो गया इधर एक्स्ट्रा हो गया इधर से ऐसा एक्स्ट्रा हो गया गांव से नेक्स्ट टाइम आने से आना हम लोग भी वाटरफॉल भी जाएंगे हाँ लोग रहने से मैं फ्री होने से मादे दे रानी थांग्रेस ना दे बाय बाय चल बाय सोर सालायदों का नोङो थैखागोन आयदाय चल थांदा मालाय उनि थाखाय इसोरो हान्थुबाय थादों आरो आं सिगाङाव माथो आदा जोंसार हिन्जाव एक्ट्रेस बादिसो होननानै अ एक्ट्रेस बादिसोथ' आरो होननानै थांदो दे चल जा ओंख्रिया गोलैगोन मोजाङै ला थांदो बाय बाय बोरैबा हाय गोलावथार आं तेलुगुना थेंक्स होननाया बुंनो हाया इदि नङा गोलावथार नों मानो खाथि थाङाखै चल एबार जों ओंखाम जानोसै ना थांगोजोब्बाय ना ओंखाम जानोसै So everyone दा ब्लगखौबो एसेयावनो फोजोबनोसै खारन आलासिफ्रा फैबाय ओमफ्राय जायै लोङै दा थांफिननो ओंखारबाय ओमफ्राय वेदाराबो दिनै बिराद नरखो जानानै होबाय बारहुंखा बिदि बारहुंखाथारबो नङा ड्राइ बिराद गोरान बार बारदों बाहेरायाव जेबो जिरायथाव जाया सिङावबो जिरायथाव जाया बेफोरबायदि माने एकदम माने आसरित जाबाय बाय बाय ब्लगखौ बांद्राय फोलावबाय थाला बेसेयावनो फोजोबनोसै दे बाय बाय